हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन जों दायो खान्थाल जानो नागिरदों आरो नै आदाया लाबोगासिनो ओमफ्रायो भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय ओमफ्राय नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै हाय दे पार्सिस हाय दे होन दे नै जोंनिया बाजैया खान्थालखौ जि बरिया दानगासिनो नोंबो जागोन दे हाय होनलाय पार्सिस नोंबो जागोन पार्सिस नै जि बरिया दानखाबाय आरो बाजैया बिगुरखौ ओमफ्राय माने बेबायदि दानदोबा आथा नाङा आरो आखाइफोराव बे जानोसै आरो नै फानलौबो लाखालायबाय तुसार हाय दे हाय Ơi bisa. Dạ. माने खान्थाला गोदैयानो गैया आरो ओमफ्रायो न' खाथिनि आब'ना हानाव थाइसे गोदान लायबावबाय बेखौ जानोसै एकदम हदानो गैखाया जेनेबा मारैबा दुस्रुसो जादो इखौ जादो दे जादो दे इखौ जायालै इखौ जाया इखौसो इखौ जादो दे दे बख' बेखौ गारिखौसो जायो आफेना दिना बेखौ गाबोन सानजों गाबोन जागोन आफेना दोनदो इखौ जा दे Ya. Tahu, sasranang lali bika, betul nung abiya. Har, kamu betul kan lebih ke bawah buku mana? नै एबारेन निबि दानसिगोन थाइसेखौ नै निबिसो गोथाव जानो हानाय मोजां दान बाजिया दानबाय नै इथिं लाय इथिं फिदिं खान्थाल दानदो नै रोंदो ना रोङाखै पात्तायानो गैया Biar gede. Yaudah. जोङो दायो खान्थाल जानानै न'आव फैबाय आरो खान्थालखौ दैनो जाखांबाय जोङो ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय दे बाय बाय होन एटे सानै दङ आरो नै